তিনি বৈঠকতা মোটাম কক সাবলাই জাখা তিনি 29 তারিখ এপ্রিল তিনি চিফ মিনিস্টার বিপ্লব কুমার দেব बोरिंग मुंबई ऑल पॉलिटिकल पार्टी मीटिंग खालायजाखा ओ जागा गोबां मानसिनि स्टेटनि नेशनल पार्टी स्टेट पार्टी फाइमाजा फाइखा बीजेपी कांग्रेस आईपीएफटी आईएनपीटी ते गोबां मा दल सीपीएम फाइख्लायै प्राय 13टा पार्टी फाइखाना गुदिमा कक सालायखा তিনি 4.5 ঘন্টা হাইজিং कक सालायखा তিনি ও कक सालाय बिसिं तुइ जों गोबां मा पलिटिकल लिडारनि थाने जों साजेसन माखा তিনি অন নুজাखा ও জরাগো যত্তनु थानसा खलायै ও कोविड-19 ও करোना भाइरास न फाइट मा खालायनाय अबायख्ले दिनै इभेन दिनै अपोजिशन लिडार दिनै बरंगना मानिक सरकार बाबू अकम साका जों जत्त अजरागो थानसा खालायै यूनाइटेडलि जों फाइट मा खालायनाय दिनै आवनो दिनै जों नुखा दिनै त्रिपुरा सरकार बीजेपी आइडेल सरकार जत्तन सानां खानाखा जत्तनो जत पलिटिकल लिडार्स बरंनो बर प्रेस खालायखा प्रशंसा खालायखा दिनै लकडाउन तैगै दिनै गभर्नमेंट जे स्टेप नायदोंमोन आव जतन हामजाखा अबनो दिनै जों रायखा ताबुक जों बाहायख्लायै दिनै अ लकडाउन जराबो जों तंलायनाय तैबो जों लकडाउन फ्लगमानि परेबो तामंनाय अ कक दै सालायखा दिनै आं अर जागा इच्छा कक सोना मोजोबो जों त्रिपुरा सरकार गोबां जों रां खरच खालाय दङ तै बिदिनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड हयতো जों रां खरच खालाय दङ आं अ जागा 3-4 पॉइंट आं उल्लेख खालामनो मोजोबो स्पेशली दिनै जों जे स्टैंडार्ड पार्सन जे बरक दिन बरक रक तमा त्रिपुरा सा तमा वानसा जे फादार दंगै बिरमान मानाय रक दिनै छात्र रक तै काम खायनाय रक विभिन्न जागा काम खायनाय रक हटेल सामन खायनाय कम्पानी सामन खायनाय इभेन दिनै अनेक बरक फादार थांगै ताय दंखा रुगिनि बागै थांनाय रक तै गोबां दिनै दिल्लीगो त्रिपुरा भवन कलकाता भवन गुवाहाटी भवन गोबां ताय दंखा स्पेशल जों त्रिपुरा भवन गुवाहाटी कलकाता दिल्ली आरो जों बरं फ्री रेशन रही दङ ते रूम बारा बाहायनो जों फ्री रही दङ तै बर सरकारा जों जा रही दङ तैबो ते फाता दंनाय जों गोबां मा दङ बर दङ बरनो बाहायनो जों रां रही दङ जों दिनै जरा तै जों एप्लिकेशन मानखा 5,052 पर्सन त्रिपुरा वानसा त्रिपुरा वानसाराव जों एप्लिकेशन रिसीव होनखा मानखा दिनै आगो दङ आरो बिसिङाव 3,502 जन 3,502 बरनो जों रिलीफ रां रहखा जबर स्टैंडार्ड फैमिली स्टैंडार्ड पार्सन जे त्रिपुरा फादाराव दङै बिरमान माइन दनायाव जों सायज खायखा आरो आं सानो मोसुगो जों दिनै जरातै 1,28,00,000 1,28,000 जों खरच खालायखा अब जत्तन दिनै फादार दंनायावबो जों रां जुबाखा बेबराव हायद्राबाद बेंगालुर मुम्बाइ गोबां जा दंनायावनो जों तमा त्रिपुरा तमा वानसा जों 3,502 जन जों जुबाखा अब बरनि एकाउन्ट हाबखा बरनि एकाउन्ट रां हाबखा अब दिनै सरकारि रिपोर्ट फियाबा तै गोबां मा प्राय 2,000 हाय ताखौनो मायाखौ गताय दङ अब विभिन्न कारणै अब যদি ঠিক बनि प्रमाण काहामा हांखाय भेरिफिकेशन खालाय दङ दाबो भेरिफिकेशन खालाय ठीक हांखाय अब हाबनाय
आरो बेसे साना बुस्थुखौ गावनो हाबिया दङ बर'नि नोंनि बेंक एकाउन्ट जाया नोंनि IFC नाम्बार रोजा गैया बर'नि एड्रेस थिग गैयै अहाय गाव प्रब्लेम दं आबगै आं खागाव हाबियां दंना आरो जों दाउ भेरिफिकेसन खाय दङ आबो तुलु तुलु हाबनाय तैबो आं अगद्र साना बुस्थुखौ दिनै जेबरक जुमियास जे हुक खायजानाय जों बर'नो एकाउन्ट जों डाइरेक्ट 1000 जों हारायनांगौ आबो दिनै चिफ मिनिस्टार रिलिफ फान्ड हयते 1000 खाय रां रिजार्भ दङ तैबो जे हुक खायजानाय दिनै जुमियास बर'नो जों दिनै माइसलै जों फ्रि रिनाय तैबोराव जों 1000 खाय रां बर'नि एकाउन्ट दाइ रिनाय अबेखले जों सालायखा आबंगै प्राय तिनार जों मुखदखा प्राय 6000 नि ऊपर 6000 नि एबाब दिन जुमिया दङ जे हुक खायजानाय जों बर'नो हार्डकोर जुमिया सोनो बनो नैने 6979 जों रिपोर्ट माखा जों बर'नो जत्त फेमिलि जों 1000 खाय जों बर'नो रां दायरि नाय ताई बर' माइसलै आव जों बर'नो फ्रि रिनाय आंनि बागै आं खागाव अल लकडाउन जरागो जों जत्तनो सायमनो जत्तनो बिदमान मानजाक अ क्राइसिसनि जरा जों जत्तनो जों खाबाक्सा याबारि बाक्सा गोमा हिलायनाय तैबो आं कयनाय जों दिनै अर अल पार्टी मिटिंगो जों गोबां रिपर्ट माखा अनेक जावरागो जों खोनाखा जे रिलिफ बानो थांफ्रो अनेक बर' कासावहै जों खोनागो बादारावहै खोनागो जाहाथे बाहाय थांथों जत्तनो अदारागो जेकुनु पार्टीनि बर'नि फ्रिडम दङ बर'बो जों सुजुग नांनाय बर' दरि रिलिफ बागना हंखाय तमा CPM तमा कांग्रेस तमा BJP तमा IPFT जत्तनो जों सुजुग मारिनाय अदारा जत्तनो जों उज्जवला गेस बाहायनो जों अदारागो जत्तनो जों पोसरना बागै आबो जों 3 मासनि बागै जों बर'नो गेस रिनाय अ बाहायनो जों सालायखा फ्री अफ कस्ट जों बर'नो रिनाय अबले तिनि मुख्यमंत्री आबो डिक्लेयार खालायखा आबोनि बागै जों नायगो अदारागो लकडाउन जरागो केबो माइ माथाय तांथुं अब जों नायो तैबो जों तबक BPL फेमिलि अन्डर फेमिलि ते APL न बाहायनो जों प्राय 50,000 फेमिलि जों फ्री रेशन रहि दङ दिनै अबनो जों सिनि साख्लायनो मुसुगो खालि जत्तनो जर अजराबो जों थानसामा तंलायनाय तैबो जों आं अबनो कयनाय साफ सुथ्रामा तंलायनाय तै जत्त NGO रावनो जे चुकनाय बरक रक जेकुनु पलिटिकल पार्टीनि बरक थों बर आगो फेदि जों जत्तनो नति रायजोगो स्पेशली आं कयनाय मुसुगो तिनि पारारगो तिनि रुरल एरियास हिल एरिया रगो गलाय बिरमनमाय दंखा बरनो जों जत्तनो माचु बनाय तैबो जों तिनि साख्लाय रेखा तिनि मुख्यमंत्री जों रेगा सामों आव चलायनाय आव कुनो बादा करे रेगा सामों सोशल डिस्टेंस नो मेंटेन खालायो जों रेगा सामों खालायनाय तैबो कृषि सामों खेतरगो जे हुक रगो गोबां सामों तामोन आबो तांते राबार आबो जों साख्लाय रेखा जत्तनो पाराव ओंखाय काम खायमानाय बे इंडस्ट्री राव बाहायनो जेखुनु जिखुनु इंडस्ट्री राव सामों कन्स्ट्राक्शन सामों आबो जत्तनो खायमानो आबगै जों मनो तावना दि ताबनि तिनि निचिं तिनि बर पाराव निनि हुकनि सामों बा खेतनि सामों रेगानि सामों आबो चलाय थांसिनाय आबनि बं नों तिनि जत्तनो जों साख्लाय रखा जाते किन्तु और कासे कक दङ तिनि सोशल डिस्टेंस जों किसे हाताल खायै मा तंलायनाय केबो गान्दारता फायदि जों हाताल खाय सामों तंलायनाय आबङैनो जाते जों सरकारि सार्कुलार रमानि आवनो जत्त मानि चलादि तैबो जों तिनि IPFT पार्टीनि हयते जों तिनि रिलिफ चलाय दङ जों खोनाबो जों रिनाय जों जे पायसा पयन्त जे जों मानसा जों तिनि बर'नो अन कुनो पार्टीया कुनो धर्मया जेकुनु बर'नो जों IPFT जों बागै दङ ताबनि जों रिपोर्ट मायखौ जों जेकुनु धर्मनि बर' जेकुनु पार्टीनि बर'नो जों जे कुरुइ जों बर' तिनि पार्टीनि हयते तिनि IPFT पार्टीनि हयते जों बागै दङ जों खोनाबो बागनाय मखे जे मानसा जों तिनि पार्टी हयते जों जुबाय दङ ते आं कयनाय जत्त पार्टीनि बर'नो जों कयनाय नर भाइनो आगो फेदि अदरा जों जत्तनो जों तिनि बर'नो जों मासु बानाय जे निदि जे गोरिब बर'नो जों मासु बानाय अहाय जों फेरि जों थानजा खायै अजाराव
पिस एंड ट्रांकुलिटी जों शांति मा दंनाय जों कथाय मा दंनाय जों केबने केबु दुसारो प्रगै जों ब्लेम गेम जि हिलाय अब चौगिया जों जत्तनो जों कबासो मा खालायनाय जों आंबोनो कक सावजोनि फियाबा मासा मुसु बर' रक जोंनि ससियेल मिडिया टिभि रगो जे कक सिद्रा सिद्रा कक सालायमानि माने बयनो कुलायमानि आबार स्टपंथु जों साइमानाव जों क्राइसिस समायाव दिनै अब कर'ना भाइरास COVID-19 अब जों तिखराखा जोंनि साइन्टिस्ट साखा अब दायनि थांला अब दिनै 5-6 मास 1 बोसोरमोन तङै थांमानो अबनो कुनो ग्रेन्टि गरै आबांगै जों जत्तनो अदराबो जों सुपारि जों सरकारनि कक न मानगै सरकारनि अर्डार न मानगै जों चलायनाय कक साइना खायनि जत्तनो हामबाय कक थाय सुंनो जब त्रिपुरानि बायरे जे कसाय तंना ना हारलानि बागै त्रिपुरा तुबना फिरक तुबना बागै कोनो कक जातिनि सालाय जाखा जों आव दै सालायगा तिनि सरकार तरफ থেকে जों सरकारनि जों चिठी सैखा जों होम मिनिस्ट्री जों चिठी सैखा जाते जों ट्रेन सार्भिस नांगौ अब पॉइंट टू पॉइंट जे ट्रेन सार्भिस चालू खायना बागै जों होम मिनिस्टर जों सैखा आंखा खबर जों रिप्लाय मानाय ते बर' जों तवना बागै ट्रेन सार्भिस ते बास सार्भिस इंटरस्टेट सार्भिस अहायना बागै जों केंद्र सरकारनो जों चिठी सैखा लकडाउन नि बेपार खाय ता पारा पाइनि ना थारा फलक जानाय आब्रं तै कुनना सालाय गतनि लकडाउन तो अब तो जों मानायसिनाय 3 तारिख जरा 3 तारिख मे जरा जों मानायसिनाय अ जरा तामुं जों साइमिया जों टाइम टू टाइम जों समय समय जों केंद्र सरकार कक सालाय दंगो दिनै होम मिनिस्टार बा जों कक दिनै मुख्यमंत्री कक सालाय दंगो आबोगो ताकबो जों कोनो फाइनाल कक सामायाखौ किन्तु आं थाकाबो कैसे एक जिखुन कैसे उंनाय आबार बागै जों लकडाउन 3 तारिख जरा जों मानायसिनाय अ जराबो जरसि जिखुन अर्डार सफाय खामखाय जों अब फलु खैनाय दैतिनि हातन बारावनो जों तबाना बागै जों साक्टरि दङ जातियक दङ आबो जों प्रटेक्टा नि सरकारनाव जों सैजाक नन अल स्टेट गभर्नमेंट नि महाराष्ट्र दिल्ली कर्नाटका नि तामिलनाडु केराला जों उतिनो अहाय गावमा जों बिहार वेस्ट बेंगल आबो जों कन्टाक्ट दङ बरं सरकार जों सालाय दङ जों बाहाय क्लाय बस सिस्टेम खालायो जों लकडाउन पाइखांखाय जितिनि स्टैंडर्ड पर्सन जितिनि बर' फाटा दंनाय दङ जों बर' तबनाय अब जों टाइम टू टाइम जों स्टेट गभर्नमेंट बाय दै सेंट्रल गभर्नमेंट बाय जों सरकार जों कम्युनिकेशन जगाजग खालाय दं